अलमस्ट माखासे खामानियाथ' जोंना 90% माने जाबाय जों सानो माने दिनैनि गेजेरावनो कमप्लिटलि माने जागोन मानोना जोंनाव दा अल आसाम चौकबल सेसन हिसाबै जोङो खेबथाम नैबे बारजों खेबथाम जोङो नेसनेल खुंबाय जों प्रथमबार नेसनेल खुंदोंमोन गलाघाटआव 2017 खुंदोंमोन बिनि उनाव जों 18 आरो जोङो मा होनदों गुवाहाटि एलआइनाइपिआव जोङो खुंदोंमोन आरो देग्लाय जों क'क्राझार जों माने हाई सेकेन्डारि आरो एमपि प्लेग्राउन्डआव जोङो खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ आरो फैगौ 3, 4, 5 नि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै जों मोजांथारै मोनसे मेहेर गोनाङै जोङो मोनसे नेसनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्डखौ जोङो लाबोगासिनो दङ आरो नोंथांमोना निस्सय बयबो मिथिगौ चौकबल होननानै बुङोब्ला आसामाव फ्राय बयबो मानसिया मिथिया खिन्थु जायफ्रा मिथियो आरो दिनै इन्डियाआव चौकबल हिसाबै आसामा पजिशनाव दङ मोजां पजिशनाव दङ आरो टप हिसाबै जोंहा पान्जाबा दङ चौकबलाव आरो सेकेन्ड हिसाबै आसामानो दङ आरोखि ओंखायनो आं सानदों जिहेतु नैबे स्टेटआव माखासे जाहोननि थाखाय जिखिनि स्टेटफ्रा फैनांगौ दंमोन जोंनाव गासै अल इन्डिया गासै 22टा एफिलिएटेड दङ दा बे 22टायाव बबेबा जायगायाव इलेक्सन थानायनि जाहोनाव बिथांमोना फैनो हायैनि दा 14टाया जोंनियाव आंनिसिम दासिम फाइनाल माने जों कनफार्म जाबाय 14टाया अलरेडि फैगासिनो दङ दिनै जोंना महाराष्ट्र 12टा सफैगोन आरो बेबायदिनो गाबोननि 10टा 11टा 1टा बेबायदिनो हरनि जोङो 2टासिम जोङो रिसिपसन खालामबाय थानांगोन बिथांमोनखौ टिमफोरखौ ओंखायनो आं सानो 3 तारिखनि 11टा जानाय लोगो लोगो फुंनि माने जोङो अपेनिं सेरेमनिखौ जों बिराद कालारफुल मोनसे खालामनो नागिरदों आरो जों बेनि गेजेरजों जोङो माखासे स्पर्ट्स लेभेलाव माबायदि स्टेन्डार्डआ जायो आरो जों बेहाय गोबां माने जोंनि आलासि थालासिफोर थागोन बेखौ जों प्रट'कल मेनटेन खालामगोन आरो बेहाय जोङो गासैबो अपेनिं सेरेमनियाव जोङो जोंनि लकेलिटिनि आलासिनि बाहेरा जोङो रावखौबो जों स्टेजाव थिखांनाय नङा दाइसआव थिखांनाय नङा मानोना क्लजिंआवसो जोङो थिखाङो जोंनि फेडारेसननियाल' थागोन स्टेटफोरनि जेसेबांखिनि स्टेटनि अफिसियेलफोर फैगोन बिथांमोनखौ जोङो मेन दाइसआव थिखांनाय जानाय नङा जिहेतु जोंना चिफ गेस्ट थागोन आरो जोङो कालारफुल मोनसे जों प्रग्राम खालामदों फार्स्ट जोंना 8टा जानाय लोगो लोगोनो जोंना रेजिस्ट्रेसन जागोन आरो जोंना 8टा जाखांनायनि उनाव जोंनिया मा होनदों गासैबो टिमफोरखौ जों लिंहरगोन आरो बिथांमोना 10टायावनो ग्राउन्डआव फैगोन आरो बिनि उनाव बिथांमोना 11टा जानाय लोगो लोगो मार्च पास खालामगोन मोनफ्रोमबो स्टेटआ गाव गावनि फ्लेग आरो मोनसे बेनार लानानै बिथांमोना जोङो स्टेट वाइसआव गाबज्रिहरगोन आरो बिथांमोना मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों ग्राउन्डआव फैगोन आरो ग्राउन्डआव फैनानै बिनि उनाव जाय टिमा गेलेगोन अपेनिं सेरेमनि अपेनिंनि थाखाय जायफ्रा सेलेक्सन जागोन बिथांमोनखौ जोङो मोननैबो टिमखौ जोङो गाबोननि मिटिंनि गेजेरजों बिथांमोनखौ जों जनायगोन जे बिथांमोना मोननैबो टिमा माने गावसिनि ड्रेसखौ गाननानै रेडि जानानै फैखानांगोन मानोना जोंहा बे समाव टाइम होगोन आरो 20 मिनिटनि गेजेरावनो बिथाङा मा होनो गावनि स्पिचखौ लाखिगोन बिनि उनाव जोङो आलासि सिनायथि होगोन जायफ्रा आलासि फैबाय जोंना वेलकाम एड्रेस थाबाय आरो वेलकाम एड्रेस थाखांनायनि उनाव जोङो जोंनि जिहेतु माने इण्डियान चौकबल फेडारेसननि माने गाहाय नेहाथारि अर्थात माने नेहाथारि गाहाय माने जों जेराव माने सेक्रेटारि जेनेरेल होनना बुङो इण्डियान चौकबल माने फेडारेसननि जोंहा डक्टर रश्मि बेस बिथाङा स्पिच लाखिगोन चौकबलनि सोमोन्दै ससे 10 मिनिट आरो बिनि उनावनो जोङो मा खालायगोन जोङो जोंनि बर' हारिमुनि जोंहा बागुरुम्बा बिनि उनाव जोंहा सेरजा फुनाय आरो बेजों लोगोसे जोङो बिहु माने कामरुपनिफ्राय जोंहा जिथु बिथांमोना नेसनेल लेभेलाव जिथु बिहु मोसायो बिथांमोननि टिमखौबो जों हांख्रायदों आरो बिथांमोनाबो फैगोन दा बिनि गेजेरजों जोङो मोनसे जोङो वेलकाम जिथु जोङो ट्रेडिसनेल जोंनि जिखिनि मोसानाय बेखौ जों दिन्थिफुंगोन आरो बिनि मोसाखांनायनि लगे लगेनो जोङो बिनि उनाव जोङो चिफ गेस्टनि स्पिच लाखिगोन आरो चिफ गेस्ट स्पिच लाखिखांनायनि उनावनो जोङो जोंनि केप्टेना गासै 21टा टिमनि केप्टेनफोरखौ लानानै मोनसे वाटुकिं समायखिरा जिहेतु खेलनि जि रुल एन्ड रेगुलेसनफोर थायो बेखौ बिथांमोना जाहाथे 3 तारिखनिफ्राय लानानै 5 तारिखसिम आदर भाबै मोजाङैनो बिथांमोना जाहाथे साक्सेसफुल खालायो आरो खुनु नांलाय खमलाय जायाजासे बिथांमोना मोजां गेलेयो बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो प्रमिसजों लोगोसे बिथांमोनखौ वाटुकिं लानाय जागोन आरो बिनि उनावनो जोङो मा होनदों जोंनि मा होनो नेसनेल जिथु एन्थेम दङ जों बेखौ माने जोंनि जिथु जनगणखौ गायखांनायनि उनावनो जोंनि गेमा स्टार्ट जागोन जिहेतु गेजेराव सानसेल'सै नोंथाङा स्टेटनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जानानै नोंथांनि टिमखौ माबायदि जेन'बा साखाफारा खालामनानै दोनदों
दाथ' नोंथांमोना नुबाय जोंना टिमा थांनाय 2 तारिखनिफ्रायनो मोनसे कचिंआव जोङो दोनबाय थादों आरो जोङो थांनाय लकडाउनाव 2 बोसोरा जों ओरैनो जनानै थाबाय आरो जोंना गासिबो प्लेयारफ्रा गुबुन गुबुन जायगानि दङ गलाघाटनि दङ कामरुपनि दङ बिनि उनाव चिरांनि दङ क'क्राझारनि दङ बाक्सानि दङ आरो बिनि उनाव जोंना मा होनदों गुवाहाटीनि दङ बेबायदिनो गासै 8थासो मा होनदों जिल्लानिफ्राय जोङो बिथांमोनखौ जोङो मोनसे समनिफ्रायनो जों सेलेक्सन खालामनानै आरो बिथांमोना दिनैल' गेलेयाखै बिथांमोना जेसेबांखिनि जोङो आसामनिफ्राय रिप्रेजेन्ट हिसाबै नेसनेल गेलेहैनांगौ बिथांमोना गेलेबाय थायो दा बे साफा सानैया एसे गोदान दङ जेराव जायफ्रा जोंहा माने बिनिफ्राय माने सोरबाया हाबा जाहैबाय बिथांमोननि जायगायाव जोङो जुनियरनि जायफ्रा जुनियर गेलेनानै बिथांमोननो मोजां पारफरमेन्स खालामदों बिथांमोनखौनो जों सिनियराव जों सिक्रिटि होनानै बिथांमोनखौ लाबोदों दा बेबायदिनो हिनजावसायाव सानैसो दङ आरो हौवासा माने टिमावबो सानैसो दङ आं सानो देग्लाय खोब मोजां बिथांमोना नाम लाखिगोन आरो जोंनि क'क्राझारजों लोगोसे बिटिआरजों लोगोसे आसामनि बिथांमोना नामखौ मानदान्दाखौ लाखिगोन आरो आं सानो बिथांमोना फाइनालाव थांगोन आरो फाइनालाव थांखांनायनि उनाव बिथांमोना निस्सय बिथांमोननि गेलेनायनि पारफरमेन्सनि गेजेरजों चेम्पियनशिपखौ जानो हागोन होननानै आं आसा खालामदों